दे लागाव खोथिया फुग्राफ्रा नै खोथिया फुगासिनो हामारसिगोनथ' बारा गैथारला माथो hampir kecepatannya gerak aja mana guju-guju tahun kerja main kerkaskan nggak rupiah बै मोजांसिन जागोनदां ना जोसाया दासो 40 थाखा जादों माथो रुपा ना दे लगाव माइ ओंखारखासिगौमोन गोथौद्रायलै हाब्रुआना बारा गायाखै नामा हाब्रुआ हाब्रुआ खाराखैदां खोथिया फुनाय चेलेन्ज रुपाजों सखनजों सोर बांसिन हायो दे सखना मोनबेसे जाखो मोनथाम मोनबा 6 7 8 9 9था जाबाय 50 थाखा जासिगोन माथो 45 थाखा जाबाय रुपानालाय 1 2 3 4 5 6 7 8 9था समान समान दे लगाव सोर बांसिन हायो नैबा बांसिन दंलै खोथिया बेहाय हाजोबगोन हाजोबा हा हाजोबथारनांगोन नोंसोर सानैजों बेखौ 10था जाबा थांनो बबाव थांगोन nah bidiso boleh ya खोथिया फुग्राफोरनो जलफान लाबोदों आरो जलफान माने नै नारेंखल ओमफ्राय एवनानै लाबोदों माइब्रा ओंखाम गय फाथै गय जायो नालाय सिख्लाफ्रा ओमफ्राय साहा गाइखेर साहा नैबेयावसो होगोन थालिरायाव मोजां नुयो नालाय फैद' फैद' हाजोबथारसिगोन माथो खोथिया फुनानै ओरैबायदि रागा ओमफ्राय सिगाङाव फन रायलायनाय समाव ओरैबायदि होनोमोन ना खोथियाबो फुनो रोंखागौ आं माइ गायनोबो रोंखागौ आं होनलायोमोन गाजाथार थांफाया ओमफ्राय दाना हाबा जाखांनानै फिसाजो मोनबाय नालाय बाबाय आरो फालारावसो हाबनो लुबैग्रा जाबाय दाना मोनगोन दे बिमा दाम गोसानि गारि बायबानो फालाराव हाबोना बहा थाङो बेरायहैबाय थाथारनोसै आं देग्लाय बोसोरसेखौल' फुदो हाथायालाय उथि थायो साथायालाय साइसना दोनथ' जारौखौ मेंदों मानसिया
थ' रानखाया नों रानजोबगोन हारसिं जिबिका जागोन जादो जिबिका जानो हामाहाय मोनजाया जानांगौ जाखायानो बिया मानो जाया जानांगौ जा दिनैलाय दंखायो लाय दंखायो जा बुदलायासैलै जानो बायो इसे होननानै इसे जा मोजां जिरायलाय बेयाव मान लावनांगौ एफा लोमजानो नारेंखल आं बेयावसो लाबोनाय नारेंखल होलायनोसै जादो जागोन जिबि जागोन इसे हो बे इसेल' जाथारो खाख्रेबा हायावनो दोनथ' जागोन दां माथो दोनथ'यो र' डाइरेक्ट एवनो लुगोरसै आं जिबिका लोंगोन आरो सा खुगा गैया आहा होनलाय माजों हरो नोङो देलाय हरलाय हरना खोन्थालाय देलाय हाथाया इसु साल'ल'नो दाबो रानखाङा नोंथां दोनथ'नोसै गोथाव नङा थाव साबसाबसो जाना हो बोलो गोरा जानायनि बोलो गोरा जाना लावलाबायनो बाथोना जाबाव बाथोना सान्दुंबाथाय लावलाबायो फिथा नै बाथोना मेरला देना लाबोखादों नोंसोरनो जिबिकाया फुनांगौ दायो ओंखाम मोननायाव सिथा बिदिनो नांगौ ओंखाम जिबिकाखौ लालाय आयौ मा बनफाम जालायलायोना फानलु बाथोना जाबाव गोथाव नंगौना नङा जाथ्रासै माथो रुफायालाय गोराद्राय जादोंदां एसे दै नांबावगौमोन दां गुरै गोथाव जाखादोंमोन सुबा गोरासिन जाबाय हा सुबा गोरा जाबावोसो होनदों गोराना गुरै दालाय आं जानायाखैनो दे लागाव मा जिरायलायाखै आं बिराद गोदौ गोदौ हाबखायो हाब्रुआबो जागोन खाथि थांजायालै मालाय बे जायगा थैयियाव थाङो आयौ माथो गुवारथारलाय इयो बैथिंफ्राय एसेल'सो नुयो एसेल' नुयो नै केमेरायाव एसेल' नुथारो र बुथुना आंनाव नांगोन ए फुखांजोबसिगोन बारा बुरजा गैला माइब्राखौ फुग्रोबाय नै देनां बैसागोआव माइब्रानि रोसि एम्फौ जालायनाय मास मोननै गाहाम दोननांगौ होमबासो गोथाव जायो बेखौ माने गायखाबाय आरो माइब्राखौ बैसागोनि थाखाय बैसागोआव देनां माइब्रा रोसि बानायनांगौ ना ओमफ्राय नैबे जोसाया बिराद गोथाव जोसानिबो बानायगोन
जौखो गावखो खोब लाजानो लुबैबावो बिराद मावग्लाबदों आरो जिबिखाया खामानि गैया नङाबा सिबनो रोङा बेथ' सिबनो रोंथारानो आंनाव हाब्रुनांजोब्बाय हाब्रु फुनलां हाब्रु नांजानो बायथ'यो नायदो आथिङाव नायदो हाब्रु नांदोंना नाङाखै नायलाय गस्लायाव फुमावनोसै आं बिराद हाब्रु नांजानो बाखायो हिरामनिया नुवाखै हासिब गारनानै थांलायबावबाय हाब्रु फुननांगौ र' मोखाङाव फुनलानां एबार मोखाङाव फुनलानां हाब्रुखौ एबार र'